मानसिलिलाय माबा माबि संबाय थालायदो मा संनाय होदो माबा थास' आथिं बेनिफ्राय खान्थाल बेगर बेनिफ्राय दालि ओमफ्राय ना फाजा खालामगोन ओमफ्राय दा बेरेफुंजानि माने फुंनि थाखाय फुंनि आदारनि थाखाय माने नै संहोलांबाय साननैसोआनो खामानि गैया जाना अखा हानानै अन्थाइ सिरिनानै माबा मा होनोमोनलाय अन्थाइ सिरिनानै थिङा गब्लंबायना अखा सेरजोब्बाय नङाबा गाहामसिन नै नोंसोर गब्लं नुदोंना नोंथांमोना बे गब्लंआ माने बै खेबसे अन्थाइ फैनायाव माने गब्लंजोबदों आरोना थिङा दा बिदिनो अखा हाबाथाय दा नै अबस्था गैया जायो माने अखा हानानै लिरनो मोनाखै होनलाय नङाबाथ' माला लिरनो मोनगोन जाबाय थारो दा बेस्थ' दा खामानियाव दा बिनिफ्राय आंनि थाखाय गाज्रि सेबनो होदों दा बिनिफ्राय गाज्रिखौ मा समाव सेबना होयोबा थास' आथिंजों दालिदो ओमफ्राय बेगर होखादो नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला मालायनि हानायमानिखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन दा नै लोगोफोर माने गाज्रि बिदि सेबनो होदों माने एसे आं फुङावनो लोङो नालाय एसे सुरबिनि थाखाय बिनि थाखायनो सासेखौ माने गाज्रि बिदि सेबनो होदों आरोना दा एसे नोंथांमोनाबो जायफोर एसे मोदोम दं बिसोरबो हायोब्ला लों माने फुङाव मानो होनब्ला सरबिनि थाखाय एसे मोजां जायो जेमान जिब्लाबो ना माने सरबिखौ दानगारो बयबो मिथिगौ निमुखौ लोंनो हाबा मोजां बयबो उदै खालियाव माने दा निमुखौ सेबखांनानै दा बेयाव दै गुदुं एसे गलायनानै दा बेखौ लोंसिगोन आरोना माने नोंथांमोनाबो सोरबा मोदोम थानायफोरा लोंब्ला एसे मोजां जायो मानो होनब्ला एसेब्लाबो सरबिखौ दानगारो नालाय निमुआ नङा होमब्ला बेनिखायनो सोरबा हायोब्ला दै गुदुंजों उदै खालियाव माने बे निमुखौ सेबनानै लोंबानो जाबाय एसे मोजां सरबिनि थाखाय जि हायो 1% 2% बाबो माने सरबिखौ दाननायाव खामानि होयो आरो बेनिफ्राय बेनो लोंबाबो लोंनानै ओंखाम माने जानायखौ जासिन जाबाबोथ' खामानि जाया माने बेनो लोंनानै आरो जानायखौ एसे मिडियाम खालामनांगोन लासै खमायलांनांगोन अब्लासो खामानि जागोन दा दै गुदुं होबाय थान्दा होबाय नै आं एसे रायदोंमोन बेखौनो बुगाना दङ इनि बोरै इनि बिराद जारलासो आं दा नैखौ दसे एसे गुसु जाबानो लोंसै मिथिबायना नै ना फ्राय खालामबाय थादों माने मायाव मोननायबा नाखौबा हा सेनाव मोनदो ओमफ्राय दा बेखौ फ्राय एवगोन ना बाथोन खालामगोन माने राननो जागोन फ्राय खालामगोन फ्राय एवनानै जागोन मोनबायानो दा खामानियानो जोबाखै बेस्राना ओंखामखौनो मोनजायाखै मा मावदो दालाय
खामा माहाय संनाया खम जादों आरो बेनिखाय माहाय जानना होफिनबाय कुकारावहाय माहाय नांगौमोन खैथेला साबोसेनि दाबो जागोन दाहायबो जागोन संखाबाय आरो Besramnya suami ke gegem kamu ke dalam mana nih? Ini sekarang ini kayaknya kamu yang ini sih pakai. Hanggar ke rumah kamu lagi deh? Nanggo. Tapi siapa namanya lagi? Isira, gimana betul nanti? Nah, birat alasile jana dong arena rumah. Ini berada ni mencung sudah siapa kalam lang bahasa dah mana? Dah seni kiri-kiri kulah de se mana bar hab ni arena. Oke. mak Rumah oke. Ini mawai di muilah saya kasih dah biku siapa kalam sekarang. Kita ke sana kalau ayo coba. Dan luar sini duna dengan tujuan sama. Dengan luar dona hari ini terakhir dona mana mak? Tuh. Ini dagan luar kau sunnah hendak gitu. Ini dinar sama pakai. Khamani nama. Ada talam ada sih. Siapa kalam dia ini mencipis nak?